Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअआव आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। माने आंनि नामा जाहैबाय YouTubeनिया मिस्टार जौ फाग्ला। ओमफ्राय आं दा माखासे मोसागिरि बिथांमोनखौ बा रिल्स खालामगिरि मानसिफोरखौ एसे बुंनो नागिरदों। दा खोथायानो जाहैबाय आजां गाजां जेनेबा बिहाव बिखुनजो दङ, न'आव बिमा बिफा दङ, आरो बाय बाहागि दङ। ओमफ्राय रिल्सआव बेफोरबायदि हगारनाया बिराद मोजां आरोना। आं दा देखायगासिनो र' नैबेखौनो नायग्रोदो। बुस्थुआ बारा गुवारद्रायबो नङा, गुसेबसो, बारा रोजाबो नङा, गोबा आरोना। ओमफ्राय बे मा बिलाय? सोरबा बायोबा कमेन्टआव थाब खिथाहरखादोसो। बे मा नाम? ओमफ्राय बियो मा? बे मा बे? बिनि बिमा बिफा बिदा फंबायानो थिनखादोंमोन नामा? ना बिहाव बिखुनजोआनो थिनदोंमोन नामा? ना बिनि फिसाया थिनदों बोरमाया बिनिया? हो? बियो बारा गुवारद्रायबो नङा, रोजाद्रायबो नङा, बिनि फिसाया थिनदों ना बिहाव बिखुनजोआ थिनदों ना बिमा गावनि बिफाया थिनदों? आरो मोननै मोनथामसो आं भिडिअ दिन्थिलांबावगोन। बिनिनो भिडिअ। फाग्ला जादों नामा? इसिबां गाज्रि भिडिअ बानायनानै रिल्स बानाय जेनेबा रिल्सखौ सोर दा रावबो राया बानायनायखौ। मानो रायनांगौ? गावबा गाव खामायनानै जा। ओमफ्राय मा फाग्ला बेफोरबायदि दिन्थिनाय? ओमफ्राय नै सासे दंबावो, नैबे थरलि। नैबे थरलिया दंबावो, नै बे थरलि मिथिबाय? मिथिबाय बे थरलि। ओमफ्राय बिराद गाज्रि बिनि आखलाबो, बिराद गाज्रि बिनि आखला। नुबाय? हौवा बोराय मोननायसोलै, फिसाया नुबाय बिनि आखला? बिनाव बिहाव बिखुनजो दंना गैया? बिनि फिसाया सोर जाखो? नायदो बेखौ। नुबाय? थास' जायाना, थास' बेदर जायाना, थास' बिसं जायामोन बे बाजैमोननि फिसाया दा बाजैनि खामायनायजों जायो, ओंखायनो जाम्बा नालाय जा एसे मोनजायो जा फाग्ला मानसि ओंखारबाय दा बेखौसो ओरै आदा मोनाबो जानानै दंगासिनो। बेखौ नायदो नोङो, बिनि फिसाया मा मावखो? बे रिन्डि बे सोर बे? बिनि बिमा बिफाया बा खारजालायबाय। नै नुबाय? खारजालायबाय। नायदो। जाखांनानै अपारेसन जाखांनानै बिदिनो रिलिज जानानै फैबाय आरोखि। रिलिज जानानै फैनानै न'आव फैनानै उदैया साबाय थानानै गोबाबाय थानायखाय आरो लांफिनबावदों आरोखि। क'क्राझारावनो माबा मेडिकेल कलेजाव हस्पिटालाव लांदों। फाग्ला मानसि दंखायो, मिथिबायना? बिनि भिडिअखौ नायब्रा नोङो, बिनि भिडिअखौ नुबाय? मालायखौ बुजायनो सानदों लंथंखौ दा मोसासै होननानै। नायदो बिनि भिडिअआ। बेनाव बिदा फंबाय बिमा बिफा बिहाव दंना गैया जाखो? जाथि खुरमा दंना गैया बेनाव? सुगाथारा लाजिनो रोङा, मान सनमान गैयै। आं खिन्थु जोंखायोलै, लोङोबा आंना चेनेल नामानो जौ फाग्लाखा। भिडिअखौ बानायबा मोजां बानायनांगौ। मा फाग्ला जानला मोनला। आरो नैबे मोनसे, मिथिबाय? नैबे सासेखौबो दिन्थिगासिनो आं। फिसाइ बोराय लाग्रा बियो। फिसाइ बोराय लाग्रासो बि जाहैदा। बे फिसाइ बोराय, बेना फिसाइ बोराय। मिथिबाय? बेना फुरा फिसायानो बोरायखा बेना। फान्थावानो बोराय लांद्रायखालाय बेहा। ओमफ्राय दा बे जाम्बाना मानसिया, बिराद जाम्बायाव दं बियो।
नोगोद जाम्बा नै बिनि फिसाया नायदो सिबाय नम्र नाय बिनि फिसायखौ नै बेनो सना दैमारिनि फिसाय नै मिथिबाय बिराद मोजां बिनि फिसाया नम्र ओमफ्राय बिराद जाम्बा खालामजायो बे दा मिथिबाय भिडिअखौ खालामबा मोजां खालामनांगौ मिथिबाय ओमफ्राय आं दा नैबे मोनसेखौ बुंनो नागिरदों नैबेनो बिराद गाज्रिसिनाव दं आरो दा नै फाग्लाफोर आं आंनिखौ फाननो सानबाय मा खोथा जाखो बे मा खोथा बेलाय बे मा खोथा गोबा आरोना 3K बानो जागोन सोरबा बायोबा कमेन्टआव थाब खिथाहरखादोसो बिनि नामा नै माबायाव दङ आं दा स्क्रिनाव होगासिनो गाइसमोन ओमफ्राय नायदो बेखौ माबायदि मानसि बेनाव बिहावबो गैया बिखुनजोबो गैया दां थैजोब्बाय दां आरो फिसायाबो थैबाय खोमा रान्दिसो खोमा मानसियानो न'आव हायफायखा ओमफ्राय फिसाया थैबाय खोमा ओमफ्राय बोरैहाय बेफोरबायदि सोलिनो हायो मोजांखौ हगारब्रा मोजांखौ हगार भिउस मोनगोन बयबो अनो नै आं नैबे मानसिखौ आं दिन्थिनो नागिरदों बेनाव बेसेबां भिउस जायो दा मालाय जिबो दायो दानो लुनो गोरों आङो सासे मानसिखौ दिन्थिगोन मिथिबाय सासे मानसिखौ दिन्थिगोन आरो बिनि सिगां बेखौनो आं दिन्थिबावगोन नैबेखौ नायदो बेवाइफोर माथो नोंबो दिनैनिफ्राय माल फानग्रा जाबाय होनलाय रुजुना लामायाव लोगो मोनना सावरायनायखाय जोंजों फैथारबाय बेवाइफोर फानाबानो उफाय गैला उन्दै बैसोआव हाबा जाफ्लांनानै जेबो राहाखौनो नुहुरासां ओंखायनो सम फानलाबायनो सानबाय जिरायथ' बेवाइफोर लायनां मानसिया बेबायदि जानो नाङालै बिराद गोदाव सोराव आं नैबे मानसिखौ दिन्थिनो नागिरदों र' बेनाव बिराद भिउस जायो ओमफ्राय मानसियाबो मोजांखा ओमफ्राय बेफोरबायदि गाज्रिनि माबा गैखाया आरोखि बेफोरबायदिसो माबा खालामनांगौ मानसिया जेनेबा हाबा जानानै फिसौआनो थाबाय फिसायानो थाबाय आरो मा होनबावनो बिहाव बिखुनजो दङ न'खराव बा सोरबा बिबोनांफोर दं बिबोनाङाथ' जेबो नङा अरजाला दे नोंनावथ' थाखागोन ना बिहाव बिखुनजो गामिनि बा माबानि आरो नोंनाव बिमा बिफा आरो बिदा फंबाय दं न'खरनि असे बेखौ लाजिगोन ना लाजिया फाग्ला बिदि जायो मानसिया एसे मोजां बानायनांगौब्रा रावबो राया रिल्स खालामनाय मानायखौ रावबो जेबो बुङा ससियेल मिडिया रावनिबो नङा बयनिबो अल ओमफ्राय नोंसोर बेफोरबायदि बारुवा दिन्थियोबा मा जानांगौ बेयो नोंनि न'खरनि मान सन्मानाव अबाव थाखो नोंनि न'नि मान सन्मानाव अबाव थाखो जानला मोनला फिसा सासे गोनां फिसा सानै गोनां बोरजोब्बायदां जा गाज्रि भिडिअ हगारो जाला नै बे जाला नेग्र लाबाय बर' लाबाय नेग्र सानै लाबाय बर' सासे लाबाय साथाम जाबाय बिनि गेट खाथियाव जों मोसानायखौ नायगोन नामा खर'सो गरम जाजोबा